दिनै आं ओरैबायदि मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै बुंनो नागिरदों जायनि थ्रुयै जोङो स्टेशनाव बा न'आव थानानै मा समाव ट्रेन टाइम टेबोलखौ नायनो हायो ट्रेन टाइम टेबोला मा समाव आरो बबे स्टेशननिफ्राय मा स्टेशनसिम बेसे समाव बबे प्लेटफर्माव गाबोन बा समफोर ट्रेन दंना गैया बेफोरखौ बोरै नायो बेनि सोमोन्दै नायगोन। गिबियावनो आं बुङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालाम जाहाथे उनफोराव आं बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थायोब्ला नों नटिफिकेसन मोनो बेनि थाखाय नटिफिकेसन बेलखौबो नों क्लिक खालाम। आं बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बर'आव। दा थौ नायदोनि बे एप्सआ मा। दा जोंथ' मिथियो गोबाङानो मबाइल लायो मबाइलाव थेवबो गोबाङानो मिथिया एन्ड्रइड मबाइलाव गोबां जों खामानि मावनो हायो जेन'बा जों कम्पिउटारजों हायो एन्ड्रइड मबाइलजोंबो हायो। दा गोबाङानो मिथिया। दा जोङो मिथियो प्ले स्ट'र होननाय मोनसे माबा थायो प्ले स्ट'र जेराव जों एप्स एप्लिकेसन गेम्स मिउजिक बायदिसिना जों डाउनलड खालामनो हायो। दा जों मबाइलाव प्ले स्ट'र बयनिबो थाखायो। फार्स्टआव जों जिमेल खुलिनांगोन बेयाव आं जिमेल मादि खुलियो बेखौ दिन्थिखाबाय। आंनि चेनेलाव मोनगोन जिमेल मादि खुलियो जायफोरा रोङा जिमेल नांथारगोन नों प्ले स्ट'राव थांनो थाखाय होमबाना प्ले स्ट'रा खामानि होगोन जिमेलखौ होबा। दा थौ जों प्ले स्ट'राव थांनि प्ले स्ट'राव थां प्ले स्ट'राव थांनानै बे एप्सनि मुङानो जाबाय NTES बेखौ क्लिक खालाम। आंहा अलरेडि NTES बे एप्लिकेसना आंनाव इनस्टल खालामखानाय दं ओंखायनो आं अपेन खालामगोन। जायफ्रा इनस्टल खालामा इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बेखौ आं डाइरेक्ट अपेन खालामसै आंहा इनस्टल खालामनाय दंखायो। बेयाव थां NTES नि फुङा जाबाय नेसनेल ट्रेन इनकुवारि सिस्टेम। बेयाव नों गासैबो ट्रेननि सोमोन्दै मिथिनो हागोन बबे ट्रेना मा समाव खारो बेनिफ्राय मा समाव बबे स्टेशनाव सफैयो बेसेबां स्पिडाव थाङो बेफोरखौ गासैबो नायजोबनो हायो। दा ट्रेन दा आंनियाव मोनसे अपसनखौ नायनानै दिन्थिनोसै लाइभ स्टेसनाव थांसै। साप'ज नोङो टंलानिफ्राय जेन नोङो रङिया फैनो नागिरदों दा नोंनि लाइभ स्टेसन फ्रम बबेनिफ्राय टंला टंलानिफ्राय नों रङियायाव फैनो नागिरदों आरो रङिया दा टंलानिफ्राय रङिया फैनो 2 घन्टानि गेजेराव ट्रेन दंना गैया। साप'ज नोङो दा सारिता न'आव नों जेनेबा टंलायाव दोङो दा सारिता न'आव नों टंलायाव दोङो दा नोंनि सारितानि उनाव 2 घन्टानि गेजेराव ट्रेन दंना गैया बेखौ नायनो। दा नोंनि 2 आवार्सखौ सेलेक्ट खालामबाय दा गेट ट्रेन्स नायदो नै दं मा दं मिसामारि रङिया पेसेन्जार्स साराय सारितायानो हम साराय सारितायाव फैगोन 24 मिनिट लेट दोङो दिनै डिले। ट्रेन नाम्बारा जाबाय 55896 ट्रेन नाम्बारखौबो गोसो लाखिनानै आरो नायफिननो हायो नोङो। टंलायाव सफैगोन सारितायाव बे ट्रेना। दिनै मा बार दिनै मंगलबार दा मंगलबारै बे सारितायाव ट्रेना दं आरो दिनै दं आरो सानफ्रोमबो गैयाबो जानो हानाय नायबानो जाबाय। दा 55896 बे ट्रेन नाम्बारा दा 2 घन्टानि उनाव नोङो थांनो गोसो गैयाबाबो नों 4 घन्टानि उनाव थांगोन जेनेबा होमबाना उनाव आरो बेनि उनाव ट्रेन दंबावनो गैया बेखौ नायनो थाखाय नों 4 आवार्सआव क्लिक खालाम गेट ट्रेन्स खालामबानो जाबाय। नै बेनि उनावबो आरो मोनसे ट्रेन दंबावो देकारगांव रङिया पेसेन्जार बे जाबाय 7:54 बे टंलायाव मोनफैयो 7:54 बे टंलायाव मोनफैयो आरो रङियायाव मोनहैगोन 7:54 एंगारगोन 7:56 2 मिनिट लाखिगोन आरो टंलायाव। दा बेखौ नायनो हायो बा ट्रेन नाम्बारा नायनो हायो नों साप'ज ट्रेन नाम्बारा बेसेबां 55722 दानिया नों नायलायदो
स्पटआव ट्रेनाव नायनो हागोन नों ट्रेन नाम्बारखौ 55722 ट्रेन नाम्बार थुबानो जाबाय 55722 दिनै 12 सेप्टेम्बर दिनैनि स्टेटासखौ नायनि बिनि लेट गैया ट्रेना एक्चुअल ट्रेनाव खारगासिनो दं ट्रेना माने खारगासिनो दं माने ट्रेना फैयाखैनो डेकरगावनिफ्राय फैयाखैनो दा बेयो 11:30 नालाय दालाय बहा फैनो दा नों बेखौ नायनो हायो आरो मोनसे ट्रेना मामोन दा टंलाखौ जों नायबाय बे टंलाखौ नायबाय साप'ज नों गुवाहाटीनिफ्राय नायनो नागिरदों गुवाहाटी टु गुवाहाटी जानाय नङा गुवाहाटी नै गुवाहाटी सेलेक्ट खालामबाय गुवाहाटीनिफ्राय नों टंलायाव थांगोन गुवाहाटी टंला दा गुवाहाटी टंला थांनो थाखाय 2 आवार्स 2 घन्टानि गेजेराव ट्रेन दंना बेखौ नायनोसै ट्रेन दा 2 घन्टानि गेजेराव गुवाहाटीनिफ्राय टंला थांनाय दंना गैया दिनै नायनि नो ट्रेन्स एट स्टेशन गुवाहाटी इन नेक्स्ट 2 आवार्स गोइंग टु टांला मा नों 2 आवार्सनि गेजेराव ट्रेन गैया दा बर्तमान दा 4:13 जाबाय दा 2 आवार्सनि गेजेराव माने 7टा ट्रेननि उनाव 2 आवार्सनि गेजेराव दा ट्रेन गैया गुवाहाटीनिफ्राय टंला थांनाय दिनै मा बार दिनै मंगलबार दा 4 घन्टानि उनाव दङ ना गैया बेखौ नायनोसै दिनै ट्रेनानो गैया 4टानि उनाव दा नायनि दा जों मोनसे बेखौ नायबाय नायनानै दा नैखौ नायनो हायो जों जेनेबा ट्रेन्स बिटुइन स्टेशन ओरैनोथ' ट्रेन मोनसे थानांगौमोन बे कामाख्या इन्टारसिटिया नाथाय दिनै मंगलबार जानो हागौ गैयाबो जानो हानाय दिनै ओंखायनो दिन्थियाखै नायनि जोङो गुवाहाटी जों गुवाहाटीनिफ्राय नायदों नालाय गुवाहाटीनिफ्राय बेयो गैया मानिफ्राय थागोन बे कामाख्यानिफ्राय थागोन लाइभ स्टेशनाव नायनि जों कामाख्यानिफ्राय नायनि कामाख्यानिफ्राय टंला होमबानो जों मोननो हानाय बे कामाख्या ओमफ्राय थांगोन जोङो टंला गुवाहाटी होननाय लोगो लोगो गुवाहाटी बे पल्टन बाजार स्टेशनखौसो गुवाहाटी होननानै बुङो कामाख्याखौ गुवाहाटी स्टेशन होनना बुंब्लाबो बे मोनसे प्रपार नेमखा स्पेसिफिक नेमखा बियो दा टंला दा नै कामाख्यानिफ्राय टंला थांनानै 4:15 जाबाय दा बिनि 2 घन्टानि गेजेराव ट्रेन दंना गैया बेखौ नायनोसै दिन्थिगोन नै दङ कामाख्या टु डेकरगाव इन्टारसिटि एक्सप्रेस बेयो 5टाव खारगोन कामाख्यानिफ्राय ओरैनो बेनि प्लेटफर्मा 2 नाथाय प्लेटफर्मा सोलायबाय थायो एक्चुअल जाया माने राइट जाया मानोना खायसे ट्रेना हथाथनो फैनो हायो बबेबा क्रसिं जानानै बेलेग लाइनथिं फैनो गोनां जायो ओंखायनो प्लेटफर्मा सोलायबाय थायो प्लेटफर्मखौ एनाउन्सआव खोनासंबानो जाबाय आरो ट्रेन नाम्बारखौ नायनानै ट्रेना बहा लाखिनो दङ बेखौ नायबानो जाबाय ट्रेनाथ' कामाख्यानिफ्रायनो खारखागोन नालाय बेनिखायनो बेयाव नांना थागोन 5टा बाजाव खारगोन बियो कामाख्या डेकरगाव इन्टारसिटि एक्सप्रेस 15815 ट्रेन नाम्बारा दा बिदिनो गोबां बे एप्सखौ डाउनलड खालामनानै ट्रेननि गोबां इनफरमेसनखौ नायनो हायो जों गोबाङानो माने दिल्ली मुम्बाइ हावड़ा चन्डीगढ़ पान्जाब गोबां गिदिंबोबाय चेन्नाइ केरेला आंबो गोबां गिदिंबोबाय बेफोराव आं रावनियावबो सोङाखै आं नेटआवनो नायै बेफोरबायदि फैदों दा बेबायदिनो नेटआव नायै फैनो हायो माने रोङोब्ला इन्टारनेटआव नोङो इनपुट होनो रोङोब्ला गासैखौबो आउटपुटखौ मोनजोबनो हायो नों जास्ट माने रोंनोसो नांगौ माने इन्टारनेटआव रोंनोसो नांगौ गोबां इनफरमेसन बे वर्ल्डखौनो गासैबो नोंनि आखायावनो दं इन्टारनेटआ दङब्ला नों रोङोब्ला दा बेबायदि बे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोनाबो नायनो हागोन बेबायदि ट्रेन मा समाव दोङो महाबा नों साप'ज नों दिल्लीयाव थांनो गोसो माबारै थांनो गोसो बेखौ नायनानै बारखौ नायनानै बे दिना ट्रेन मा ट्रेन दं खैथा समाव दं बेसे समाव दं बेनि फेयारा बेसेबां बेनि माया बेसेबां बेफोरखौ गासैखौबो नायजोबनो हायो
the trains between station suppose जोङो कामाख्यानिफ्राय बेंगलर थांनाय ट्रेन खैथा दङ नायनि कामाख्या बेंगलर हा बेंगलर कैन लगे होबाय गासै ट्रेन आरो हा एक्सप्रेस जा सुपारफास्ट जा राजधानी जा सातपाटी जा गासै ट्रेन खैथा दङ कामाख्यानिफ्राय बेखौ जों नायनि गेट ट्रेन्स मोनथाम खारो हा मोनथाम खारो मोनसेया खारो समबार मंगलबार देवबार कामाख्यानिफ्राय बेंगलर कैन कामाख्यानिफ्राय 6टा 6:37 आव खारो बेंगलर मोनहैयो 11:40 53 आवार्स लागोन बेयो 53 आवार्स यानी साननै दिन खावसे आरो ओमफ्राय मोनसे दङ कामाख्या यशवन्तपुरम कामाख्या यशवन्तपुरम जंक्शन लगे खारगोन बे माने कामाख्यानिफ्राय यशवन्तपुराव बेयो खारो बुधबार खालिल'सो खारो बेयो 2टा बाजायाव मोनानि 2टायाव मोनसे खारो आरो मंगलबारै खारो बेयो खारो कामाख्या टु बेंगलर कैन लागि खारो हमसाफार एक्सप्रेस होनना बुङो बेखौ बेयो खारो 8:10 मंगलबारै हरनि दा मा बारबो दङ समबार दङ मंगलबारै दङ देवबारै दङ बुधबारै दङ बिदिनो बाराय ट्रेन दङ आरो बेंगलर थांनो बे माबानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय खायसे गुवाहाटीनिफ्राय फैगोन कामाख्याआव मोनगोन नों कामाख्याआव गाखोनो हागोन डाइरेक्ट गुवाहाटीआव गाखोबा मोजांसिन दा खिन्थु नैबे कामाख्यानिफ्राय खारो हा बे कामाख्या यशवन्तपुरमा बे कामाख्यानिफ्राय खारो गुवाहाटीनिफ्राय खारखाया ओमफ्राय कामाख्या बेंगलर कैन बेबो कामाख्यानिफ्राय खारो माबाया कामाख्या बेंगलर कैन्ट एक्सप्रेस बेबो दा बिदि होननानै कामाख्यानिफ्राय खारनाय ट्रेनखौ गुवाहाटीआव नेबाय थायोबा मोननाय नङा ओंखायनो मवानिफ्राय खारो बेखौ नायनांगोन आरो बेफोरबायदि नायनांगोन आरो दा बे खामबाय बेफोरबायदि नों डाउनलड खालामना लाग्रो बे एप्सखौ ओमफ्राय नों मोनसे नायना लानांनो हासिगोन आरो दा बेफोरबायदिनो ट्रेन नाम्बारखौ गोसो लाखिनानै नों डाइरेक्ट ब्राउजाराव थांनानै ट्रेन नाम्बारखौ लिरना हो लिरनानै बेयाव नों फेर हा बेसें फेर लागोन जेनेबा नों गुवाहाटीनिफ्राय कामाख्यानिफ्राय बेंगलर कैन लागि बेसें लागोन स्लिपाराव मायाव बेफोरखौ आं इयुननि मोनसे भिडिअ'आव आं दिन्थिगोन दा भिडिअ'आ गोलाव जायो दा बे नैबे एप्सखौ डाउनलड खालामना ला बहुत इम्पर्टेन्ट माने बेफोरो जोंनि डेलि लाइफआव जानाय नालाय नोङो मालाबा इमारजेन्सियाव नोङो ट्रेन इनकुवायरियाव थांनानै सोंहैनोबो हाया आरो गोबां भिर जायो बेयाव नोङो गावनि मबाइल एन्ड्रइड मबाइल थायोब्ला बेयाव नों मबाइलावनो नायनो हागोन बे एप्सखौ डाउनलड खालामना लायोब्ला आरो बेफोरबायदिनो गोबां इन्टारनेटआव गोबां एप्स मोनो बेफोरनि सोमोन्दै आं भिडिअ बानायबाय थागोन बर'आव जाहाथे जों बर'आबो दावगालाङो मिथिलाङो बयबो समानै जों बयबो गोरों जानांगोन गुबुनफोरबायदि दावगानो हानांगोन जोंनि हारियाबो ओंखायनो आंनि मिशना बेनो माने आं बर' चेनेल बनायनाय बड' टेकनिकेल बनायनाय बेनि मिशनानो दा आं एसे साधारन माने जेनेबा नर्मेलाव बानायगासिनो एसे जेबो माने सुपार नङा आरो ओरैनो बानायगासिनो नर्मेल लकेलनि नालाय दा उनफोराव मोजां बानायलांगोन नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला ओंखायनो आं आसा खालामो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालाम गोबांनो शेयार खालाम जाहाथे गोबाङानो मिथियो दा बेखिनियानो भिडिअआ दा थेंक इउ फर वाचिं बड' टेकनिकेल चेनेल जय बर' हारिनि जय